हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा नैबे माजरगावआव मोनसे रिजर्ट गोदान ओपनिं खालामनो थांगासिनो आरोना लोगोफोर बे रिजर्टनिनो आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन दे लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो आङो डिटेल्सै दिन्थिलांनो नाजागोन जोंहा बे जायगाया जाबाय खासिबारि टु भैरबकुन्द रडनि गेजेराव सपनगाव सकखौ बारनानै एसे सानजागालाव जायो आरोना लोगोफोर माजरगाव नोंथांमोना फैनो हागोन मानो होनना बुङोब्ला बेखौ दिनै नभेम्बरनि 30 तारिख अक्ट' रबिबार सानखालि बेखौ बेखेवनाय जासिगोन आरोना दिनै रबिबार सान दिनै बेखौ ग्रेन्ड ओपनिं खालामगोन आरो दै लोगोफोर नोंथांमोना बेयाव बाहागो लाफैनो हागोन नायफैनो हागोन आरो नोंथांमोना भैरबकुन्द फैयोब्ला एक्सप्लर खालामनो दाबावगारदै लोगोफोर नै जायगाया बेनो लोगोफोर फाइनालि आङो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था आरो बेयाव माबायदि प्रग्राम जागोन दा आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था जोंहा बेयाव प्रग्रामनि गेजेरजों दिनै बेखौ बेखेवनाय जागोन आरोना बेखेवनाय हाबाफारि जायगाया ओरैबायदि मोजांखा आरोना लोगोफोर नै नायदो एसे फुख्रि दङ नैबेयाव बेनिफ्राय आरो नै बिथिं जायगाफोरखौ आङो दिन्थिलांगोन आरो नोंथांमोना बेयाव फैनानै इन्जय खालामफैनो हागोन बिदिनो स्टेबो खालामनो हागोन आरो नोंथांमोना गोबां प्रग्राम खालामनोब्लाबो प्रग्राम खालामफैनो हागोन आरो नैबे रिजर्टआवनो लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था आरोना नैबेयावनो प्रग्रामा जागोन आरो दायो दे दासिमबो मानसिफ्रा सफैथ'वाखै फैजेनहांबाय बिदिनो गामिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै बेयाव ओपनिं प्रग्राम खालामनाय जागोन आरो लोगोसे जोंहा जि अनार्स बिथांनि नैथि फिसाजोनि 1 इयारनि बार्थडेबो जागोन आरो ना लोगोफोर बेयावनो हेपि फार्स्ट बार्थडे लिटिल फरायना लादो लोगोफोर बेनिफ्राय जोंहा नैबे रिजर्टनि नामा नैबे गाहायाव होदों नै मायाबिनी रिलेक्स पइन्ट एन्ड इक' केम्प साइट नैबेनो बार्थडे गेलजा 1 इयार बार्थडे बेजों लोगोसे दिनै बेखौ बेखेवनाय जागोन आरोना दे लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था नै बिथिं फुरा संनाय खावनाय सोलिगासिनो नै खुगादै नायदो बिथांमोननि संनाय खावनायखौ मोनजासिगोन दिनै नै बेयाव बेदर होगासिनोसै नै बेनिफ्राय मोनखांबाय माखासे दा जानानै टेस्टखौ नोंथांमोननो खिन्थानोसै माबायदि जादों लोगोफोर लुबैनाङा दै नोंथांमोना जानो हेड कुकआ बे सानैयानो माने गोथाव जाबा बे दाम लागोन जाहैदों ओमफ्राय थावाब्ला बेखौ फानलागोन जाहैगोन थिग दङ दे लोगोफोर नायलांबाय दा बेनिफ्राय आरो जोंहा नैबेयाव चिकेन पक'रा होगासिनो नै चिकेन पक'रा एकदम सिम्पोल दे सिम्पोल बनायदों बेयाव जेबो कालार सालार होनाय जायाखै नै बिथाङानो जोंहा मेना बनायग्राया हाफ फ्राय ना दिनैनि पार्टिया नै बिदि जागोन आरो जोंनिया नै मैगङा लाइ लाफा मैगंजोंसो पार्टि जागोन बेनिफ्राय आङो एसे कटेजफोरखौ दिन्थिनोसै जोंहा नै बिथां एल'ग्राबो दंफैयो नै बिथिं नै वाव मा खबर पार्टि मानि पार्टि माबा पार्टि माने आदा आलखौदा बुंदों माबा रिजर्ट ओपनिं होनदों औ रिजर्ट ओपनिं आरो सोरबा पार्टिबो दंनो फिसाजोनि बार्थडे रिजर्ट मालिकनि फिसाजोनि बार्थडे अनारनि फिसाजोनि फार्स्ट सेकेन्ड गथ'नि जोंहा नै नोंथांमोना बे रिजर्टआव फैयोब्ला नैबेफोराव नोंथांमोना इन्जय खालामफैनो हागोन नै आं एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो नायना लादो नै माबायदि नै नैबे टेबोल जाबाय आरो नैबे जिरायग्रा जाबाय नै नोंथांमोना बेयाव इन्जय खालामफैनो हागोन आरो ना फैनानै फैनो नाजादो लोगोफोर दायोथ' जोंहा नैबे जानुवारि फैगासिनो भैरबकुन्द'आव पिकनिकनि सम बे पिकनिकनि समाव नोंथांमोना
भैरबकुन्द फैयोब्ला बेयाव एक्सप्लर खालामनो दाबावहरदो लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव फैनानै फुरा इन्जय खालामनो हागोन आरो ने मोजां जायगाया बिथिं फुख्रि थाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेफोरावबो जिरायनानै टाइम स्पेन्ड खालामनो हागोन जिरायग्राफोरा नै सेंग्राफोरा फैबाय थानांगोन सेंग्राफोरा ना आरो गोबां गिदिर आरोना एरियाया माने दासो अपेनिं खालामदों नालाय लासैनो नोंथांमोना बिनि स्ट्राक्चारखौ नुलांगोन आरोना माबायदि जायो उनाव नोंथांमोना नायफैनानै एक्सप्लर खालामनो हागोन बेफोराव जिरायनानै नोंथांमोना इन्जय खालामनो हागोन आरोना बेनिफ्राय आरो नैबिथिं आरो गेलेनोबो हागोन नोंथांमोना नैबिथिं जोंहा नै आलफ्रेड ब्रादारा फटक लासोदों जोंहा नै खेमफ्राय सोनो खेमफ्राय अदालगुरिनि रिल स्टार गोजा रिल स्टार ना सिनाय मोनखायो बयबो न' बिथांमोनखौ बा बिराद फेमास बर्तमान बिसोरो गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड फैबाथाय बेफोरबायदि माबा थाफैदो ना रिजर्ट गोदानावहाय गारि गाखोनो हागोन इदि फैलांगायासो लाइन मारि फैनो हागोन जों आरो आलफ्रेडजों आंजोंहाय दिनै फार्स्ट अपेनिंआव खोन्थाबाय आरो फ्रेसआव गोदानाव जोंहा स्पेसा बिराद गिदिर आरो ने नोंथांमोना नै बिथिंबो केम्प साइट खालामनो हागोन मानो होनना बुङोब्ला बिथिं दै जिं जिं थारमाने नोंथांमोननि थाखाय सुबिदा खालामनाय जागोन आरो जुदि सोरबाफोर बेफोरबायदि ग्रुप पिकनिक जायोब्लाबो नोंथांमोना पिकनिक जाफैनो हागोन नै बिथिं जायगा दङ आरो बासन पत्र गासिबखौबो बेयावनो मोनजोबनो हागोन नोंथांमोना गासै एभ्रिथिं बुस्थुफोरखौ नोंथांमोना लाबोआब्लाबो बेयावनो नोंथांमोननो मेनेज खालामना होनाय जागोन आरो ना नै बिथिं नै नायदो ओइथिं मोनसे दै दङ आरो जोंहा बे दै जिं जिं नोंथांमोना जिरायनानै इन्जय खालामनो हागोन आरो नैथिं बैग्रि दंफां दङ बेथिं सिं सिं जिरायनानै इन्जय खालामनो हागोन आरो जोंहा नै बिथिं जाहैबाय केम्प साइट बिथिं बेनिफ्राय नैबेयाव थाबाय फुख्रि नोंथांमोना थारमाने बेयाव फैयोब्ला जोंहा नैबे जानुवारि मोनफ्रोमबो मान्थआवनो फैनो हागोन आरो ना ओरैबायदि मोजांखा जायगाया आरो नोंथांमोना नै बिथिं आरो हाजोनि भिउखौ बिराद मोजां नुहुरनो हायो आरो नोंथांमोना बेयाव स्टेबो खालामनो हागोन स्टे खालामनायजों लोगोसे नोंथांमोना बिथिं जोंहा मा होनना बुङो मेन मेड फरेस्ट बेयावबो नोंथांमोना बेरायहैनो हागोन आरो ना बिनिफ्रायनो खाथियावनो मेन मेड फरेस्ट खाथियावनो बे जायगाया जाबाय जोंहा माजरगाव सकनगाव सकनिफ्राय हाफ किल'मिटार फैनानै मेन रडनि साइडआवनो आरोना दिनै नोंथांमोना बे रिजर्टआव फैयोब्ला मोनाबिलि समाव फैयोब्ला भिउखौ मोजां नुगोन आरो ना लाइटिं आरो लोगोसे जोंहा मा होनना बुङो बारहावायाबो मोनाबिलि समाव बिराद मोजां जायो आरो ना आबहावाया नैबिथिं नोंथांमोना बेरायनानै इन्जय लानो हागोन नैबेफोरावबो फटक लानो हागोन नै जोंहा सेंग्राफ्रा फटक लागासिनो दिनै अपेनिं ना फटक लादों नैबे बिलिफां टाइमाव मोनाबिलि टाइमाव फैयोब्ला फटक लानो हागोन आरो नोंथांमोना लाइटिंआव बेनिफ्राय आरो जोंहा केम्प साइटआ नै बिथिंबो दङ मा होनना बुङो नोंथांमोना फैयोब्ला बेफोराव थानानै इन्जय खालामनो हागोन आरो ना लोगोफोर आरो बिथिं गय बागान थाबाय आरो साहा बागान थाबाय नोंथांमोना साहा बागान गय बागान गेजेरावबो नोंथांमोना इन्जय खालामनो हागोन नै बिथिं नै जोंहा माने नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंहा रिजर्टआ गोदानब्ला जोंहा मोजां जायो मिथिबायना नोंथांमोना फैनानै इन्जय खालामनो बावगारनाङा मानो होनना बुङोब्ला अनारआ जोंनि बर' मानसियानो दै नै बिथिं नै ओरैबायदि मोजां नुदोंना खाथियावनो फुख्रिबो दङ
फिसारि आरो नोंथांमोना ताजा ना जानो गोसोबा मोनजागोन बेनिफ्राय अर्डार होबानो जाबाय बोखांनानै जाहोगोन नाखौ हांसो दङ ना दङ लकेल दाउ दङ गोसोबायदि आरो मा जानो आरो नोंथांमोना नै स्टे खालामोबा नै बिदि टेन्टआव थानो हागोन आरोना टेन्टआव थानानै इन्जय लानो हागोन माने एरिया गोबां गिदिरानो नोंथांमोना गोसो बायदि इन्जय खालामफैनो हागोन नै बेफोरबायदि टेन्टनि फेसिलिटि खालामनानै दोननाय जादों स्टेनि थाखाय बेनिफ्रायथ' आं बे साइडखौथ' नोंथांमोननो दहाय सानावनो दिन्थिखाबाय नोंथांमोना नैबिथिं माबायदि इन्जय खालामनो हागोन पिकनिक जानो हागोन प्रग्राम खालामनो हागोन बिदिनो वेडिं प्रग्रामफोर बार्थडे प्रग्रामफोर पिकनिक आरो बिदिनो पार्टिनि प्रग्रामफोर खालामबाबो मिटिंफोर खालामनोब्लाबो जायगा एभेलेबेल दङ आरोना लोगोफोर आं राउन्डिं साइडखौ नोंथांमोननो दिन्थिबायदे लोगोफोर नैबे जाहैबाय फिसारि बेयाव गोबां गिदिर ना दङ आरोना नोंथांमोना ताजा ना जानोबा अर्डार होबानो मोनजागोन आरोना लकेल दाउ हांसो मा जानो गोसो डिनार लान्च गासिखौबो खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेयावहाय गोसो बायदि मायाबिनि रिजर्ट गोदानाव नै बिथाङाबो बाहागो लाफैदों जोंहा सिनायो दा बिथांखौ रायजोफोर सिनायखायो बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं दङ नै प्रकाश भाइ बेनिफ्राय बिथिं केके थिग दङ ना थिग दङ थिग दङ बार्थडे गाला नै बेनो जोंहा नै बार्थडे गाला मा खबर नै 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 हेपि बार्थडे दे बार्थडेया बिनियानो दै बिनि बार्थडेजों लोगोसे मायाबिनि रिजर्ट अपेनिं सर्दी सब सर्दी ओ यार बेटा ये बेबी को बर्थडे हो देखो एक गला नै बेनो बार्थडे गला बेनो नामानो बिराद गोरालै खारिनो केकआबो बारा सिमाव जाला जाबाय दे संदो दे खाथियाव लाना हो खाथियाव लाबो दे
Baban duduk, mamanya. Hani, gele, baban itu. Kira खुसि जादों. Thank you. दे. दायो जोंहा गथ'नि थाखाय पहरा होग्राफोरनि सिरि मोननानै थानाया नंबां जाबां बे बाथ्राखौ जोङो मिथिब्लाय फोरबोआनो न'खौ लुवाब्ला न' लुग्राफोरनि मावनाया नंबां जाबांल'सो होननानै बुंदों बेनिखाय जेब्ला फोरबोआ बेखौ नेफ्लायगोन अब्ला बेयाव हसायनो फोरबोनि आशीर्बादा थागोन बेखौ जोङो मोनदां हादों आरो फोरबोआनो नोगोरखौ नेयाब्ला पहरा होग्राफ्रा फोरनि सिरि मोननानै थानाया नंबां जाबां फोरबोआनो बे नोगोरखौ नेयाब्ला बै पहरा होग्राफ्राबो सिरि मोननानै थानायफ्रा नंबां जाबांसो नाथाय बे फोरबोआ जेब्ला रैखाथि होगोन बेंनानै लाखिगोन अब्ला बेयाव गोबां समयसा फैब्लाबो बियो गोगोमै थाबाय थागोन आरो बिनि बे रेजदा गोगोमै बेबायदि गोलाव सम बेबायदि इसोरा लाखिनायसिम बेबायदि थांनानै थागोन बेनिखाय फोरबोआ बे जायगाखौ नेफ्लायथों आरो बिनि गासै थांखिनि सायाव इसोरा आशीर्बाद खालामथों जि थांखिनि थाखाय बे रेजर्टखौ बनायदों इसोरा बिनि सायाव आशीर्बाद खालामथों बेबायदिबो जों आर'ज खालामगोन आरो दोहै जोंहा बुंखाबाय जोंहा बिथां स्कारलेट बे गथ'खौ जों इसोरनियाव गथायगोन सेथियाव जों इसोरखौ हामबाय होननि दै आर'जनि गेजेरजों जोनोमनिफ्राय 1 बोसोर कमप्लिट इसोरा बेखौ आलो गोजोनै दैदेनबोबाय बिनिखाय इसोरखौ जों आर'जनि गेजेरजों हामबायगोन बिनि उनाव बे गथ'खौ जों आर'जजों गथायगोन जेसेबां दिन बे गथ'खौ बे पृथिबियाव लाखिगोन इसोरा दैदेनथों बेंना लाखिथों आरो बे गथ'नो गासै नांगौ जानाय हिक्खा दिक्खा इसोरा दान खालामथों गियानाव आखलाव समायनायै बे गथ'आ देरलांथों बेबायदि जों आर'ज खालामगोन बिनि बिमा बिफा हिसाबै बे गथ'खौ फोरोंनायाव हिक्खा होनायाव फाहन खालामनायाव थोजासे नांगौ जानाय गियानखौ इसोरा बिमा बिफानो दान खालामथों बेबायदि जों आर'ज खालामगोन आरो बिथांनि बे रिजर्टखौबो जों इसोरनियाव गथायगोन इसोरा बे रिजर्टनि गेजेरजों बिथांनो बेबायदि मोजां मोनसे मुलाम्फा बेबायदि आशीर्बाद खालामो बेबायदि जों आर'ज खालामनानै दिनैनि बे रिजर्ट बेखेवनाय आरो बे बार्थडेनि हाबाफारि जों फोजोबगोन लोगोसे जोंहा दान होदों बे दानखौबो जों इसोरनियाव गथायनो लोगोसे आर'ज खालामो रिजर्टनि नामखौ दे जों लोगोसे आर'ज खालामनि अ जोंनि सोरगोआव थानाय अनसुग्रा बोलोगोरा सोरजिगिरि गोथार आफा नोंखौ हामबाय होनदों आरो बाख्नायदों नों बोलोगा इसोर नों गोथां इसोर नोंनि अननाय अनुग्रह दयाजों नोंनि गर्बनि फिथाइखौ नोङो ब्रादार बिंकु आरो रिजुमुनिनो नैथि हिसाबै आफानो दान खालामबाय बिथां स्कटलेण्ड बिथाङा हसायनो दिनै जोनोमनिफ्राय दिनै 1 बोसोर कमप्लिट लानानै दिनै बे इसोरनि समायना जि गथ'खौ जोंनो फोरबोनि जोंनिफ्राय जेब्लायबो मान मर्यादा गासै समायनायखौ मोननो समायल' एकमात्र फोरबो इसोरा आरो बे गथ'खौ बे संसाराव बिनिखाय आफा जों नोंनियाव गथायदों हसायनो बे स्करलेट बे गथ'खौ जों नोंनियाव गथायबाय आफा बे गथ'खौ नों बेंनानै लाखि बे गथ'खौ नों दैदेन आफा इसोर जेसेबां दिन बे पृथिबियाव लाखिगोन बे गथ'खौ आफा नों अराय सम बेंनानै लाखि बे गथ'आ जों नस्थ' जाया गाज्रिजों नस्थ' जायोब्ला बे गथ'खौ दैदेन आफा इसोर बेंनानै लाखि बे दुष्ट सैताना अनेक नाजागोन बे गथ'नि सायाव गाज्रिखौ लाबोनो नाथाय जेब्ला नों बेंनानै लाखिगोन अब्ला बे गथ'आ अराय सम नोंनि फिसा जानानै थानो हागोन आरो हसायनो आफा बिथांनो नांगौ जानाय बे गथ'खौ आफा हसायनो गियानाव आखुआव हिक्खा दिक्खा
फाइनालि जोंहा मायाबिनि रिजर्ट अपेनिं खालामनाय हाबाफारिया दायो जोब्बाय आरो दायो जोंहा जानाय लोंनायनि हाबाफारिसै नै प्रग्रामा जोब्बाय दायो जानायनि लाहार फाहार खालामदों नै जोंहा सार्भिसमेनफोरा जोंहा नै आइटेमाथ' नै जोंहा अमा बेदर नै बर'नि होनबाथ' बे मिथिखायो अमा बेदरा फेभरेटखा थाखायो बेनिफ्राय आरो नैबे सबजि मिक्स भेजिटेबल बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय लाइ लाफा मैद्रु दालि बेनिफ्राय नैबे जाबाय दालि बेनिफ्राय आरो नैबे जाबाय राइस ओंखाम जोसा ओंखाम बेनिफ्राय आरो मा मा दङ आइटेमा स्पेसियेल पक'रा नै बरिया आरो मोनसे सफैनो दंबावनो नै आरो दाउ बेदर सफैयाखै बेनिफ्राय जोंहा बे माहालै अरेन्ज नामाफ्रा लकेल अरेन्ज दे बरियालै नै बेफोरखौथ' नांखागौ जाखायो बेनिफ्राय आरो नैबे जाबाय पापर जानोसै लोगोफोर मायाबिनि रिजर्ट अपेनिंनि न' जोंहा नै बिथिं हनै नारें हाग्राफ्रा नैलाय नै जोंहा अनारा बिथाङानो दे नै बयबो सापर्ट खालाम लोगोफोर बिथांखौ जाहाथे बिथाङा मोनसे गिदिर थांखि लानानै जि मायाबिनि रिजर्ट खुलिबाय दिनै अपेनिं खालामबाय नोंथांमोननि सहाय आरो हेफाजाब नांगोन नोंथांमोननि मदद नांगोन अब्लासो बिथाङा आवगायनो हागोन बेनिखायनो आङो बे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो खावलायो आरो जायफ्रा रिजर्टआव जानो मोजां मोनो बेरायनो मोजां मोनो बेयाव फैनानै बिथांखौ हेफाजाब होफैगोन आरो बिथाङा आरो थुलुंगा मोननानै आरो बेनिफ्राय बांसिन खालामनो हागोन जोबोद मोजां जायगा नोंथांमोनहा फेमिलि लानानै फैनो हागोन स्पेसियेल गेलेनो थाखाय गथ'फोरनि थाखाय अपेन स्पेस दङ फिल्ड दङ माने खुला आरो जेबो गिनाङा गारि मटरनि जेबो गिनाङा बिराद भेरि सेफ आरो गासिबथिं फारसेथिंनिफ्राय सेफटि आरो जायगा न' आरो पिकनिक पार्टिबो जाफैनो हायो पिकनिक पार्टि जानायनि थाखायबो जायगा दं अपेन स्पेस दै सेरावहाय आरो ग्रुपआव फैनानै नोंसोरो केम्पिं खालामफैनो हागोन गावनि अन टेन्टबो लाबोनानै केम्पिं खालामफैनो हागोन जुदि गावनाव टेन्ट गैयाबा बाहायनो दंखायो बे रिजर्टआवनो नोंथांमोनहा हर थालांनो हागोन आरो दैज्लां बोथोरावबो ओरैबायदि मोजां आरो गोजां बोथोरावथ' दा बुंनांला बनफायार खालामनो हागोन गासै सब फेसिलिटि दंजोबो आरो रेस्टुरेन्ट फेसिलिटिस दङ थानायनि फेसिलिटिस दङ बनफायार ओमफ्राय दै सेराव दुगैनोबो हायो गोसो बायदि आरो नोंथांमोना जुदि बेयाव खनसे फैयोब्ला थांनोनो बागोन आरोना जायगाया ओरैबायदि मोजांखा नै नुबाय जायगाखौ नोंथांमोना आं आरो सिगाङावबो दिन्थिबोदों नोंथांमोननो आरो जोबनायाव नै दिन्थिबावबाय दायो बे मोनानि नुथाय दे हरनि नुथाय दे अब्ला लोगोफोर नोंथांमोना गाबोननिफ्राय बेयाव फैनो नाजादो आरोना जोंहा नैबे भैरबकुन्द'आवथ' जोङो जानुवारि दानाव पिकनिक जानो गोबाङा फैखायो नोंथांमोना नैबे पिकनिक जानाय फैनाय टाइमावनो नोंथांमोना नैबेयाव एक्सप्लर खालामलांनो दाबावगारदो लोगोफोर अदालगुरिनि हिर'इनफ्रा केक जानाय नाय माबायदि जायो एसे देखायनोसै नाय फालिनानै जायो नामा लानांगोन नायनांगौ गासिखौबो दैखौ जुना वाटार लाजिनो हादे बेखौ नांला केकखौ नाङा मैद्रु नाङा केक दायोसो लागोन नांला जुदि सोरबाफोर बिदि हाबा खालामनो बा माबा मोनसे पार्टि खालामनो थाखाय जायगा गैयाब्ला नोंथांमोना नैबे मायाबिनि
रिजर्टआव फैनानै नोंथांमोना बिदि वेडिं प्रग्राम बा बार्थडे पार्टि बा बिदिनो गोबां प्रग्रामफोर जुदि खालामनो गोसोब्ला नोंथांमोना खालामफैनो हागोन आरो ना लोगोफोर बिदि फेसिलिटि खालामना होनाय जागोन आरो जोंनियावनो आरो संग्रा स्टाफबो दंखायो गासिबो नोंथांमोना एभ्रिथिं मोननो हागोन आरो ना अर्डारखौ होबानो मोननो हागोन जायगाखौथ' नुखाबाय नै लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना हाबानि प्रग्राम बा बार्थडे प्रग्राम पार्टि प्रग्राम बेफोरबायदि खालामनो गोसोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना जोंहा बे जायगायानो जाबाय भैरबकुन्द रडआव सपनगाव सकनिफ्राय 500 मिटार फैनानै नैबे माजरगाव होननाय जायगायाव आरो ना जोंनिखि सपनगाव आरो घुमगावनि गेजेराव भैरबकुन्दनिफ्राय फैयोब्ला लेफ्ट साइड जागोन आरो बिथिं उदालगुरिथिंनिफ्राय फैयोब्ला राइट साइड जागोन आरो ना जायगाया दे लोगोफोर अब्ला